जब कुछ न बन सका तो मेरा दिल बना दिया ओ साथी। Nơi aku sila sebai dong. Nơi aku ini baik terbaik. Adele udah थांदों आगै नोंदाया बैसागुनि रायजोआव खामानि मावहैदों थाङा नामा खामानि मावनो मा बाजै आं आनोसि सेंग्रा मानसियानो बिदि जायो नामा Oh no माथो खौरांमोन आगै बैसागुनि जौ फिसिनाय दं साननानैसो फैदोंमोन आं बाजै एसे लाबोदो बाजै गैया फाग्ला उन्दै बैसोआवनो जौ लोङो नामा थै बाजैयाबाथाय बिदिल' लाबोदोब्रा बाजै खापसेल' आं गावसिनाव मैया आदा लेंहरनायखायसो फैदोंमोन र' फाग्ला लायनां Abo. Ơi, ăn ở trong sư hạt được. दाव खौऔ गाबनाय देंखोजों फोरमायहरबाय सना आंनि रादा दाव खौऔ गाबनाय देंखोजों फोरमायहरबाय सना आंनि रादा मोनदोंना मोनाखै रजेया आंनि गुमुर माबालै बाजै नोंसानि बिनानावखौसो गोसोखांदोंमोन बाजै आंनि बिनानावखौलाय माथो गोसोखांलाबायनांगौ आगै Oh no गिटार बाजै माथो नोंदायालाय गोदैथार होननानै बुंदों नङा गोखैसो जेबो नङा बाजै ओरैनोसो बिनानावनि नामखौलाय माथो होनो बाजै फामे होनो आगै ए मोजांथ' बाजै थांसै बाजै लावगि थाथ'दो दे आगै
Bem, crime de comissão, também tá no bazar, para. Kamani mau kerap tabu pria. Kalau mereka tak bisa tabu pria ini. Makan dulu lagi. Nilai ini ambil lagi. Ngày mưa nào bo? Để khui bé khui đến đời sao? Because under. Ada dah keluar jenis oleh sasnya. Oh, masih kan jenis. Oh, bisa lagi nak lagi. Nâng bay đi hình giao khâu lột hay nè ha gần ăn lại.